দলাই হাঙ্কনি কমলপুর সাব ডিভিশন তীব্রমথা TW লুবাজুংবাই পশ্চিম দলুছরা আমজিয় ব্লক বেরমনি সেমিনার খাইজাকা 46 বিধানসভা কেন্দ্রনি গ্রাম পঞ্চায়েতে ভিলেজ কমিটি আন্দোলন তৈয়ে অপান্ডা সংজাকা পান্ডাও মানজিকা দলা জোনাল চেয়ারম্যান প্রেমলাল মলসম 45 কমলপুর বিধানসভা কেন্দ্রনি 2023 বিধানসভা চমগরিব বাতাইনাই মেরি দে বর্মা কুমার হালাম বুট প্রেসিডেন্ট শান্তি দেবন খবই খুবনি র 45 কমলপুরতে 46 সুরমা বিধানসভা কেন্দ্র 2023 বিধানসভা চমগরিব কপ্লাই ইংলিয়া তীব্রমথা হাইফানো বুয়াগ্রানি তুইদুর মুম্বাই ফান थंलायजाक बसकांगो सिगांगै थांनि बागै बदल राख्रनानि बागै आबो सिमिया जेरक बदल याकरि थांका ते जेरक बदल बिसिंगो ताबो तंगि तंगै रखनो फान बक्स सिनै बारजा रुइ ते बदल सिगांगै राख्रनानि नाहार मुतैनाय सामुखलाय तंगो ते बसकानि सालो कप्लाय इने हनै सायखनारका कक्तुम संगो सिने ताकु मेडियानो हामबाय स्टे पुइलानो तिनि जे मादार डे आबोनो बरम दिवै आं किसिसा फक्सानाय तिनि चुंगरो मेनलि 46 सुरमा विधानसभा आन्डारो क्लायोमो पूर्व दुलुछरा ते पश्चिम दुलुछरा तिनि चुंगा चुंगमानि पश्चिम दुलुछरा जीपी मो ग्राम पंचायत और तीनटा रिलेटेड दङ पूर्व दुलुछरा पश्चिम दुलुछरा ताई आसा पुनर्वाजा पारा सिंगाय तिनि आबंखाय बिसि तिनि चुंग चिनि मेन उद्देश्य मनो जे पश्चिम दुलुछरा ओ जीपी आगामी दिनो चिनी त्रिपुरा मथा और दखल खायनाय आबोनो ति चुं सेमिनार खायो ते ओ सेमिनारो गोबां बरफ तिनि चुं मानजाक फायमांखा विशेष भाबे चिनी आनिगानाव बचाजाक 45 सुरमा विधानसभाव बतायनाय त्रिपुरा मथानि अंगै ब्रह्म गोनांजोग बुखुक मेरी दे बर्मा ते yang दङ तपसि दे बर्मा TWF नि ते yang दङ चिनी रवि कन्या बुखुक ते yang दङ उमेश दे बर्मा ते yang बिसिनि चेयरमैन रबो दङ याफां ते बिदुत ते yang मिहिर गोबां मा जों दिनै अर कुथुमलाय डिसिसन नालायखा एव जीपी नो खायनाय विलेज जीपी इलेक्शन 100% जों अप्लाय खायनाय ताई ओ जनगण रंनि जे खाओ जे चंमाने अब क्रानो महाराष्ट्र ब्रक लगिरिनाय देन आई वुड लाइक टू appeal to all every and each of our Tiprasa warriors, please trust to all His Highness Bubagra. Bubagra will bring sure for constitutional right, even our constitutional right and permanent solution for 14 lakhs of Tiprasas. About 100% जों महाराष्ट्रनि साकाव ट्रास्ट माखायनाय बुबाग्रानो जों मानाय सिंनाय बुबाग्रानो एकमात्र चिनि तिप्रासानि जे दफानो फिय माननाय साइचुनो दङ आन बगे जों किसा वेट माखायनाय बुबाग्रानो लगे मारिनाय आबो आनि कोइमुं तंनाय अर केनो बिब्रान्त क्रिखा ताबु मोटामोटी पिसफुली तंलायो ताबु खासराङैनो दङ अर तिप्रा मथानो सबाइन मुचुंफानो ताबु सबाइ मांगला आबो चिनि आशा बिसास आन बगे नुचुं तिनि कतर खाय कायसा सेमिनार खाय मांखा हामबाय बेलायखना हामबाय तिनि बुमारकनि साल अ बुमारकनि सालो जों जत अर तिनि थाय मानजाकनाय आनि अक्रा रकनो आनि खुलुमु ताय आनि साकसलाय ताय आनि स्लाय कुसुरकनो आनि हामजाक मुयाफारो त्रिपुरा हास्तेव जत बुमारकनो आनि खुलुमु याफारो तिनि जों अर प्रग्राम कायसा एरेन्ज खायखा प्रग्राम कायसा खायमान लायखा बेलायखना खादुक लायजाक जों इलेक्शन फेलुंमानि यागुलो जीपी एरिया रगो विशेष खालायो चिनि मानथाय सप्ताय रक मान्यानि बागै जों एडिसि हापाङो तङै तंमानिबा बिसि एरिया रगो सिमिनो चिनि जे मानथाय सप्ताय रक जों जे किसामिसा फाइमा रक जों मानलाय तंलायो फियाबा जीपी एरिया हिके बन्चित ngै दङ आबोनि बागैनो तिनि चिनि जुनाल चेयरमैन चिनि सार प्रेमलाल मलसम सार जों चिनि अर मानजाखा बकग रुखा जे अ जीपी काइनै पूर्व दलछरा पश्चिम दलछरा अ काइनै जीपी ओ मानथाय सप्तायनो बाहायख्लाय मेनेज खायनाय बिनि जुनाल नि हयते बयांगो साब जुनाल वाइस खायै बाहायख्लाय रहरनाय बतिनि कग्रिलांखा जों बेलायखना तंथगो खाकसांगो अ जीपी एरिया तंनाय रंनि बागै जों चिनि बसकांगो चिनि नाहारमुं चिनि मानथाय सप्तायनो जों बाहायख्लाय माननाय किसामिसा मानमानिनो फन्टा मानमानिनो जों जुनाची खाकसा खलाय फानो जों चालाया नं पालबाक्सा खलाय हनै जों बिनो अनक कप खनावै मानखा आबोनि बागैनो जों खासरांखा ताय जों खा बायलायनानै गिरै चिनि बुबाग्रा चिनि मानथाय सप्तायनि बागै फाइट खलाय दङ
लड़ाई खाई दङ जों थैयासाक जों चिनि बुबाग्रानो जों बिलिभ खायो जों बयद' जावो चिनि बुबाग्रा चिनि तिप्रासानि बागै जत लख तिप्रासानि बागै गाहाम खालायनानै दिगि थाङै दङ जतनो खालगै नायसिंबायनानि बागै जतनो कबगो ताइ जतनो खरायो जतनो खालगै जों नायसिंबाय दंबायनाय आसुकनो हामबाय